नै गथ'फ्रा नांलायलायबाय नायलांदो लोगोफोर हिंसा फिथाइ खानायखौबो नायलांदो गथ'फोरनि गेलेनायफोरखौ आरो स्कुल गना होबायना दा खानो मोनथ'आसै दा नायलांदो दंफाङाव माबायदि गाखोयो लोगोफोर मिन्थियोना बे फिथाइखौ बेखौ हेनसाक होनना बुङो डिमापुराव बिराद दाम बियो बे फिथाइया नायदो गथ'फ्रा माबायदि स्कुल गनानै माबायदि गेलेयो नोगोद डेन्जारास गेलेखायो माने गिया माने ओरैबादि गेलेखायो नै गिलुबानो फोरलां थांखायो ओरैबादिखा 얘들 그거 알구나. 네네네. 얘들 그거 알구나. 네네네. स्कुल गना होबायना हेनसाक फिथाइखौनो खानो मोनासै नै दा स्कुलनि गथ'फ्रा थांजोबासो खानांसिगोन उफाय गैला स्कुल गबाय बेयो बे खाथ्रा गेलेयो नायदो डेन्जारथार हेनसाक फिथाइ खानायखौ नायलांदो दसे थानानै लोगोफोर जों माबायदि खागोन
जों हेनसाक फिथाइखौ माबायदि खादों नै नायलाय लोगोफोर ओइ गोजौआव सासे दं खाथियाव नायनि र' फिथाइखौ नै बेगरालाय गिदिर गिदिर जाबाय बिराद दाम मोनो इखो जोबजासे नायलां दंफाङाव माबायदि जों फिथाइखौ हानदों नुलांगोन মহিলা বাচ্চা কান গো दा फरायसाफ्रा थांजोब्बाय न'आव नै फिथाइखौ बेफोरबायदि हानगासिनो दं जोंना लोगोआ बिराद थुब्रा थुब्रा फिथाइ थाइखो माने जमा जमासो फिथाइ थायो नै बे हेनसाक फिथाइया नोगोद दाम मणिपुर थाङो बेफोर फिथाइफ्रा डिमापुरावबो दामखा ओरैनो गायना लानांसिगोनलै बे बिफांखौ